बिक्रम दैमारि नोंथां आंनि आखाइखौ दानस'नो हागोन जुदि हाग्रामाया फाराव फैयोब्ला फैया आं बखिलाबायदोंलाय लायदोलै अमा बेदरा लायदोलै अमा बेदरा बिफे पार्टिया देरहाखाबाय बिफे हानजायानो देरहासार जाबाय खोना नुवाखै नोंसोरलाय खानाफोर विलियाम नार्जारिया मालाबाबो जोंनि जुमदारनिफ्राय देरहाना थाङा मजा आया और मैं ये जो मजा है हाग्रामाया जेरै सिखाव थिग बेबायदिनो बेबो सासे सिखावसो खुलुमनाय साइजआनो माने सिखाव साइजनिसो लानायखौ खम दाखालामबाय जोङो लानायखौ खम दाखालाम खिन्थु भटआ बिथांमोन होननानै लाब लानायखौ खम दाखालामबाय जोङो लानायखौ खम दाखालाम लायदोलै अमा बेदरा लायदोलै अमा बेदरा बिफे पार्टिया देरहाखाबाय फाग्ला बुंहरानलाय बिफे हानजायानो देरहासार जाबाय लायदोलै अमा बेदरा लायदोलै साराय सुरायफ्रा लायदोलै साहा मुरिफ्रा लाबो जाखानोसै लाबो जाखानोसै देरहाखाबाय जोंनि BPF सरकारा देरहाखाबाय जोंनि बे हाग्रामा सरकारा देरहाखाबाय BPF सरकारा दाखासिगोन सरकाराव BPF सरकारानो दाखासिगोन सरकाराव BPF सरकारानो रंजादोलै आबै आबौमोन आदा बाजैमोन रंजाखादो आदै आरो मादैमोन लाबो अमा बेदरा जानोसै जों गोथाव उरलु उरला गोथारनोसै लाबो अमा खाजिया लाबो अमा बेदरा जाखावना होनोसै जोंलाय मेजेमानो खमद्रायलै मेजेमबासो जायोलै आदैमोन बेबायदि मेजेम गैया जाथारालै रंजा मोसा खाथाङा सोरनि जागोन खाथाङा हाग्रामा खाङै नामा हाग्रामा औ नै सोरनो होदों आं खेबथाङै होदों खेबथाङै होदों खेबथाङै सिन्दां थांगोन ना सोर थांगोन खेंखाया थाङा